EM रनजित बसुमतारिनि बियाबाव UPPL दोलोनि खहा चिरां दुवार बियाबाव BPF दोलोनि मावथिफोरनि जथुम EM रनजित बसुमतारिनि बियाबाव BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया बिजाथि गेलेगोन। फैगौ BTC बिसायख'थियाव BPF दोलोआनो सरकार दागोना रोखासै। बे बाथ्राखौ बुंदों रिन्जय बर'आ। सोरबा UPPL देरहायोब्लाथ' MCL' जानानै थागौमोन साधारन MCL किन्तु दिनै हाग्रामा सारा बावहाय गेलेनाय लगे लगेनो सासे शिपखौ बिथांमोना मोननो थांसिगोन आरो हाग्रामा सारनि दैदेननायाव सरकार दागोना रोखा जाखाबाय बेखौ बयबो मिथिखासिगौ। आरोबाव खौरां बिजोङाव बुंदों दि रिन्जय बर'आ प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआ BTCनि थागिबि सुबुंफोरखौनो होखारस्रांबाय थादों आरो गोजोन गोरोबथानि उनाव गोजोननि बाथ्रा बुंबाय थायो बिथांमोना नाथाय असान्थिनिसो खामानि मावबाय थायो होनना फोरमायो। UPPLआ सरकाराव फैग्रोमोना जोंनि बर' मानसिफोरखौनो नटिस होनानै बिथांमोना दैलि इभिकसन खालामगासिनो दङ। बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दैलि बर' मानसिनि सायावनो इभिकसन खालामनायखौ जोङो नुदों। सान्तिनि खोथा बुङो बिथांमोना किन्तु सान्तिनि खोथा बुंनानै सान्तिनि स्ल'गान होनानै बिथांमोना माने असान्तिनि खामानिसो मावबाय थादों आरो। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बियाबनि आस्राबारि प्राइमारिनि UPPL दोलोनि सोद्रोमाफोरा BPF दोलोआव 40निख्रुइ बांसिन सोद्रोमाफोरा जयनिं जाफैयो। UPPL दोलोखौ नागारनानै फैगौ बिसायख'थियाव BPF दोलोनि बिजाथिनो भट होनानै देरहासार खालामना हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जाखौ सरकाराव लाबोफिननो BPF दोलोआव हाबफैयो। दिनै 14 नाम्बार चिरां दुवार समस्तियाव आस्राबारि प्राइमारियाव दिनै मोनसे जयनिं हाबाफारि लोगोसे जोंनि BPF हान्जानि मेल जादों आरो बावहाय जोंनि BTCनि बारग' चिफ आरो BPF हान्जानि आफादगिरि हाग्रामा सारा बावहाय बे समस्तियाव इलेक्सन गेलेफैसिगोन आरो बेखौ खोनानाय लोगो लोगोनो दिनै UPPLनि गोबां सापर्टारफ्रा दिनै गोसोआव रंजाखांदों आरोखि। रंजानायनि खारना बेनो माने चिरां दुवार समस्तियाव चिफ मोननो हासिगोन बिथांमोना। सोरबा UPPLआ देरहायोब्लाथ' MCL' जानानै थागौमोन साधारन MCL किन्तु दिनै हाग्रामा सारा बावहाय गेलेनाय लगे लगेनो सासे शिपखौ बिथांमोना मोननो थांसिगोन आरो हाग्रामा सारनि दैदेननायाव सरकार दागोना रोखा जाखाबाय बेखौ बयबो मिथिखासिगौ। दा बेनिखायनो दिनै सासे शिपखौ मोनसिगोन होननानै चिरां दुवार समस्तिनि UPPLनि मानसिफ्रानो दिनै BPF आव हाबफैगासिनो दं। थांनाय बाराव परिबर्तननि मुङाव माने गोबां रायजोफोरा ट्रेक्टराव UPPLनो भट होनानै देरहासार खालामदोंमोन। एबार किन्तु रायजो राजाफ्रा गाज्रि मोनबाय मानोना UPPLआ सरकाराव फैग्रोमोना जोंनि बर' मानसिफोरखौनो नटिस होनानै बिथांमोना दैलि इभिकसन खालामगासिनो दङ। फेरेंगा बिथाङाथ' होनगासिनो दै इभिकसना सोलिबाय थागोन आरो इभिकसन खालामगोन प्रमद बर'नि दैदेननायाव जों इभिकसन खालामगोन। बेबायदि बुंनायनि उनाव माने चिरां दुवारावथ' रायजोफ्रा हानि मियादि फाट्टा गैखाया गोबाङानो हादान ओनसोलसो बे ओनसोलाव दा बेखौ बांसिन गिबावबाय। चिरांल' नङा क'क्राझार जिल्लायावबो गोबां बर' मानसिफ्रा माने मियादि फाट्टा गैया उदालगुरियावबो गैया बाक्सायावबो हाजो ओनसोलाव गैया। फेरेंगा मोना बेबायदि वार्निं होनायखौ रायजोफ्रा दिनै गिदों आरो बेनिखायनो BPF नङाबा जानाय नंला। हाग्रामा सारा जोबोद सासे माने मोजां मानसि मोजां दैदेननो हाग्रा मानसि। हाग्रामा सारा सरकार सालायनाय समाव रावबो बर' मानसिफ्रा इभिकसननि नटिस मोननानै गाबनो गोनां जायाखैमोन न' बां सिफायनाय जायाखैमोन। बे ओनसोलाव रायजो जानाय नेपालि मानसिफोर गुरखा मानसिफोर बे ओनसोलाव रायजो जानाय हारसा मानसिफोर बाङालि मानसिफोर आदिबासि माने गुबुन गुबुन हारिफोरखौ मालाबाबो इभिकसन नटिस हाग्रामा सारा होफेराखै आरो किन्तु दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दैलि बर' मानसिनि सायावनो इभिकसन खालामनायखौ जोङो नुदों। सान्तिनि खोथा बुङो बिथांमोना किन्तु सान्तिनि खोथा बुंनानै सान्तिनि स्ल'गान होनानै बिथांमोना माने असान्तिनि खामानिसो मावबाय थादों आरो। साख्रि बाख्रि होनो हायाखिसै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोननायाबो थगायबाय। न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा बिथांमोना जेबो मावनो हायासै। डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन बे ओनसोलाव मेडिकेल कलेज गायसननायनि खोथा बुंदोंमोन माने NIT IIT CIT बायदिसिना माने टेक्निकल इन्स्टिट्यूशन गायसननो बिथांमोना खोथा होदोंमोन किन्तु दिनै मोनसेबो मावफुंनो हायासै। इलेक्शन सफैबाय दिनै बिथांमोना गोदानै कनस्ट्राक्शननि खामानि मावनो हाला सेंसन खालामनो हाला
माबा मोनसे गोदान खामानि बिथांमोना मावफुंनो हाला खिन्थु दिनै रायजो राजाफ्रा बुजिखाबाय बिसोरजों जेबो डेभेलपमेन्ट जानाय नंला बेनिखायनो डेभेलपमेन्ट जुदि नांगौब्ला हाग्रामा सारखौ नांगोन साख्रि बाख्रि जोंनि लाइमोन बेकार सेंग्रा सिख्लाफोरनो जुदि साख्रि बाख्रि होनांगौबा हाग्रामा सारनि सरकार नांगोन आरो BPF गैयाब्ला BPF थायाब्ला जोंनि BTC माने धंस जागोन बेखौ रायजोफ्रा नुखाजोब्बाय बुजिखाजोब्बाय आरो बेनिखायनो दिनै बयबो हाग्रामा सारखौ पावाराव फैफिननायखौ लुबैदों आरो चिरां जिल्लानि बे 14 नम्बर समस्तिनि मानसिफ्रा बयबो दिनै गोसोआव रंजादों आरो हाग्रामा सारखौ माने वेलकाम खालामदों आरो आदिबासिफ्राबो बिराद मोजां मोनदों गुरखाफ्रा मोजां मोनदों बर' मानसिफ्रा मोजां मोनदों बे ओनसोलाव रायजो जानाय राजबंशी मानसिफ्रा मोजां बयबो जाति जनगोष्ठीया दिनै हाग्रामा सार फैयोब्ला मोजां आरो बे समस्तिनि मानसिफ्रा सिटखौ मोननो हासिगोन बे खोथाखौ मोनथिनानै जोबोर रंजादों आरो हाग्रामा सारानो 14 नम्बर चिरां दुवाराव बिराद बुरजा भट मोननानै देरहागोना दिनै तारिखाव माने रोखा जाबाय आरोखि मालाबाबो कलेज गोदान गायसननो हाला बिटिआर सुक्तियाव लिरनानै लाबोदोंमोन बिथांमोना खिन्थु भारत सरकाराथ' अलरेडि होनो हाला होनना बुंखाबायना मोनसेबो गोदान कलेज हस्पिटाल माबा मोनसे गोदान इन्स्टिटिउसन बे UPPL मावनो हाला 5 बोसोर टाइमा बारबाय आरो बिसोरो दिनैनि तारिखाव इलेक्सन गेलेब्ला उदालगुरिनिफ्राय जागायनानै आप टु गसाइगावसिम UPPL साथाम बा साब्रैल' देरहागोन आरो MCL साथाम साब्रैल' देरहाब्लालाय बोरै सरकार जानो दा दिनै बिथांमोनखौ BJPआथ' सहाय खालामखाला होननानै अलरेडि अफिसियेलि डिक्लेयार होखाबाय दा BJPआ सहाय खालामला होननाय लगे लगेनो UPPLनि लिडारफ्रा नार्भास जाजोबखाबाय गिजोबखाबाय बिसोरो जे BJPआ सहाय खालामाबा थाखा फैसा पुलिस एडमिनिस्ट्रेसन फारफ्रोमथिंनिफ्रायबो जुदि BJPआ सहाय खालामाबा UPPLआ हारसिङै इलेक्सन गेलेनो हानायनि खुनु साहस गैया आरो हारसिं देरहानाया थांनाय बाराव परिबर्तननि मोनसे दोहौ दङमोन बिटिआर सुक्तिनि मोनसे दोहौ दङमोन बे दोहौ थासेयावबो बिसोर 11थाल' देरहादों मेजरिटि देरहाखायाखै BJPनि अननायावसो सरकार दानो मोनदोंमोन खिन्थु एबाराव BJP हारसिं इलेक्सन गेलेगोन होननानै माने फोसावखाबाय आरो BPFआ बेखौनो जोङो मोजां मोनदों जे हारसिं इलेक्सन गेलेबा UPPL हिसाबै साथाम बा साब्रै आरो बोरैबा जायोबा परिबेसा जुदि उल्थां फाल्थां जायोबा UPPLआ जिर'बो जानो हागौ आरो फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांमोना गोजोन गोरोबथा होनदों फारसेथिं न' सिफायनो नटिस होदों न' सिफाय जानानै न' बां होखारजानानै बोरै गोजोन जानो खुगायाव सान्तिनि खोथा बुंबालाय बोरै जानो मानसिफोरखौ थांना थानायनि बेबस्था हो न' बां लुनो बेबस्था हो गारि मथर बायनायनि साख्रि बाख्रि माबानायनि लामा दालां बानायनायनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनायनि सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि बायदिसिना डेभेलपमेन्टनि खामानि माव खुगायाव गोजोननि बाथ्रा बुङो ओरैथिंजाय न' सिफायनो दैलि नटिस होयो हादान ओनसोलाव रायजो जानाया बर' मानसियानो बांसिन दं हादा हा मियादि फाट्टा गैया बर' मानसियानो बांसिन दं आदिबासिफ्राबो मियादि फाट्टा गैया गोबां मानसिफ्रानो दा बिसोरनि सायाव दैलि नटिस होदों ओमफ्राय ओरैजाय मिथिङावबा गोजोननि बाथ्रा बुङो सान्तिनि बाथ्रा बुङो सान्तिया बोरै फैनो न' सिफाय जायोबा सान्ति फैयो नामा मानसिफ्रा दा बेनिखायनो बिसोरखौ जोङो फोथायनो हाला नोंथांमोना नुदों जे 2021 सननि जानुवारि दाननिफ्राय UPPLआ पावाराव फैग्रोमोना दैलि न' सिफायबाय थादों फेरेंगायाथ' दाखालिबो होनदोंना जोङो न' सिफायगोन नटिस होगोन आरोबाव सिफायबावगोन प्रमद बरिनि दैदेननायावनो जोङो इलेक्सन खालामगोन बेबायदि माने खोथा होनबावदों दाखालिबो दा बेनिखायनो UPPL होनोब्ला रायजोफोरा दिनै एक्सेप्ट खालामला बर' मानसिफ्रा गियो UPPLखौ आरो UPPLनि ट्रेक्टरि सावगारियाव रावबो माने जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय आदिबासि होन गुरखा होन सोरबा माने राजबंशी असमिया होन बा बर' मानसिफोर रावबो दिनै ट्रेक्टराव भट होनो माने गोसो गैला हाग्रामा सारनि समावनो सान्ति रायजो जादोंमोन गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनदोंमोन BTCआ जौगादोंमोन गामि गामि लामा दालां इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जादोंमोन हस्पिटाल लुदोंमोन गोबां भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनाय जादोंमोन हाग्रामा सारनि समाव खिन्थु दिनै UPPLआ गावसोर सुक्तियाव लिरना लाबोसेयावबो बिसोरो मोनसेबो डेभेलपमेन्टनि खामानिखौ दिनै मावनो हायासै मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै UPPLआ माने बिग जिर' जाबाय फेल जाबाय गामियाव हाबनो हानाय इसु गैला UPPLआ रायजो राजाखौ मा होननानै भट बिबावनो बिसोरलाय इसुआनो गैला दिनै प्रमद बर'नि खुगायाव थगायनांगौखौ थगायखाजोब्बायलै थगायनानै जोबफैबाय मा गोदान खोथा बुंबावनो UPPLआ दिनै दा बेनिखायनो दिनै UPPLखौ थगायग्रा मोनसे पार्टि हिसाबसो लायो आरोखि दा जोंनिफ्राय खारलांनाय नेताफोरखौनो बिसोरो दाय सफजना दैलि रायबाय थानाय जों नुदों बिराद लासै सिं खालामगासिनो दङ जोंनिफ्राय थांनाय नेताफोरखौ दाय सफजनानै 17 बोसोर BPFआ जेबो
मावाखैनो बिसोरखौनो खोनासंगासिनो दं 17 बोसोरावथ' बिसोरनो डिपुटि चिफमोन 17 बोसोरावथ' बिपिएफएल हाबैनाय बै नेतायानो मिनिस्टार जानानै दंमोन दैलि बिसोरखौनो रायगासिनो दाय सफो जानानै दा बेनिखायनो रायजोफोरा बुजिनांगौखौ बुजिखाजोब्बाय एइबार आरो इउपिपिएल रायजोखौ थगायनो हानायनि जेबो इस्यु गैला बिसोरनाव जेबो पइन्टस गैला आरो इउपिपिएल सरकारा मालाबाबो देरहासार जानो हाला रायजो राजाफोरनो गोदान खामानि सेंसन होनो हानायनि साख्रि बाख्रि होनो हानायनि टाइमाबो बारबाय 1 मास 1.5 मासनि गेजेरावनो इलेक्सन नटिस फैखासिगोन